खिथांनोसै बिनानाव बियायाव आंनि गैया नायनो रोंला ओमफ्राय आंना जोलैया थफ्लाया ओमफ्राय सबायमाखौबो दिनै जेव जेव नुसिनबावबाय आङो सनाफोर थैथारसिगोनसो मोखांफ्रानो बुंफबजोबसिगोन सबायमानि खुलुमबाय सनाफोर आंनि जबान ब्लॉग नोंथांमोनखौ फिन खेबसा बारबावबाय सबायमा जेव जेव हौवानाय महर लानो सनाफोर दा मुगै इनिफ्राय फुंनि एसे खामानि जोब्बाय फिसालायाबो स्कुल थांबाय बिमा फिसा जोङो लैहोर लैहोर बबाव थांनो ओंखारदों नायदो न' रिक्सा न' स्कुटि सनाफोर इनिफ्राय ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आरोना सनाफोर स नायलांबाय थादो बिदिब्ला फै डन बस्क स्कुल खाथियाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बे सेरावनो आंहा बिनानाव थायो सासे स थाग थिग बेनाव एसे हाबलांनांगौ लागा दङ माने स नायलांबाय थादो सनाफोर मा देखायनो हाया बिनानावनो ओमफ्राय आं साहा पानि लानो थांनोसै आरोना नै बेस्रा बेहाबो बिमा बुरै जाबाय फिसाजो मोनबाय आरोना सोरबाफोर गजों नायदोंबा खिथाहरदो साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब बिब'नि चेनेलखौ माने लामा ससेयाव नालाय आं बाजाराव थांनाय ओंखारबोनायाव थिग हाबबाय आरोना बे आयंखौबो नुफेराखैमोन ओमफ्राय आंना फिसाजो आरो लाब्रा डेन्स नै हिर' सासे गोदान दं हिर' सासे दङ बिसिनाव आरो खम जाला गैया बेनाबो बिफाया मालाय मास्टार बाबुसो नालाय बेवाय आंना थांनोसै जोंबो जि गोबाव जिरायबाय 1 घन्टानि बारलायलायबाय आरोना फैबाय नालाय रुमखौबो एसे आं नायबाय नालाय नोंथांमोननोबो एसे देखायबाय आरोना आरो माथो फैफेराखै आंबो दिनैसो फैनाय जादों ओमफ्राय टेबोला ओरै एसे जाब्रा जानानै दं बिसिनाबो ए ओरै नोंसिनि ना ओमफ्राय बेयो बे बाथरुमा जायो आदसा ओमफ्राय बेयो ओरैनो गावसिनि बेबो नोंसिनि बिसिनि आदसा सोर बिब' ए न'नि मानसि आसे पासे जि सुगासिनो नामा नोङो आदसा आदसा थ' मामा थ' बिमाजों बिमा गोबावजों लोगो मोननाय नालाय हब्रा मिनिनानै ओमफ्राय फिसाजो उन्दुनायानो सिखारलायबाय नै मावाव थाव बाथाव ओमफ्राय आंनाथ' जि गेलेबाय मालायनाव उलांगा मोनबाथाय एकदम गेलेखायो जोलैयाव नै फैदो मा फैदो फिसाजोआ बारायबाय सानसेयैनो उन्दुनो मोनासै फिसाया अन्थाव बाथाव होननानै आयं सना थांसै साहा मोनलांनायखौ अनफ्लाथारबाय आरो आङो किटसेना बे आरोना मालाय बिसिना तापस नोंखौबो लाफाबाय सोना दे आयं गथ'नि आखल मा जानो बिमाफोरा सानसे मथनखौनो खामानि मावनो मोना ओमफ्राय ओरै किटचेन ओंखारनाय लोगो लोगो मालाय बाहेरायावबो स्रां स्रांनो जि जोम लामनो एकदम सान्दुंआ मोजांथार जोंना सान्दुंआनो बिराद बोरो सनाया बोरो नुजायाबा सना खिथांनोसै बिनानाव बियायाव आंनि गैया नायनो रोंला ओमफ्राय आंना जोलैया थफ्लाया थांलाया फैलायाबालाय माथो ना सनाफोर ओंखायनो हाब्रब फैदों आङो बाजार फारसे होखावलांसै एबार सानसु जालायलायनोसै आरोना थाबायनानै थांथारनोसै रिक्सा गाखोथारला एकदम हाथायसिम थाबायलांथारनोसै थाबायनो बानाय मोनाखै माने आङो बाजार मोनफैबायानो माने मेन सरकखौ मोनबायानो आरोना एसे थाबायबावबानो मोनसिगोन मा लायनो नागिरदों टारगेटआव मोनहैथारनोसै माने लाजिनायबो मोनलायलाङोहाय भिडिअ खालामथ'ला आङो र' थांग्रोनोसै जायगायावहाय औ डन बस्क थारनिसिम थाबायबोथारबावबायसो आरोना बैयाव ओमफ्राय सिंगारखौनो लालांसै रिक्सा गाखोनोसै आङो टार्निंनिफ्राय रिक्सा गाखोबाय सनाफोर मेंबाय ना बिसिनाव दसे जिरायनायखायसो नङाबाथ' दोखो जाबावगौमोन 30 रां बासायबाय आङो 30 रांनि ओमफ्राय सिगां लाबाय आरोना जारला फैसानि खोथा नङामोन नंनाया माने
आं थाबायनो लुबैनानै थाबायदों आरो ना हेभि खामानि गैया नालाय न'आवबो ओंखायनो थाबाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे रायज्लायनो मोनगोन ना ओंखायनो थाबायबाय आरो ना आरो दहाय गुसुथारमोन ना बिनि थाखायबो बार नाङो बिराद फिसाजोनाव ओरैनो गन्थं रोसियानो दासो रानखादों नालाय ओंखायनो सफैबाय सोनाफोर जोङो ओमफ्राय बेयावबा 20 थाखा लाजाबावबायसो मानसि हारसिंबा एसे बारा बियोना बिसोरबो हारसिं दों लाबनाय जायो ओमफ्राय मानसि सानै साथामबालाय 10 थाखाल' लायोमोन 20 थाखा लाबाय आरो सफैबाय नालाय सिंग्रा लाबनायखौ एसे अखा गोरोंसैलाय सामब्रामजों सोनाफोर उदैयाबो एसे अरबोबाय बिसिनावबो गाइखेर सा लोंखादों लोंनाया आरो न'आवथ' लाल सासोमोन नालाय एसे थुमनानै लाग्रोनोसै बेनिफ्राय खालामबाय थानोसै सोनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय जानायावथ' जेनखाया नालाय मा होनो बेसा हारसिंसो थायो बेबो हारसिं माने हासबेन्डबो थायो ओमफ्राय मास्टार नालाय हासबेन्डआहाय जोंना बेवाया माने टिचार नालाय ओमफ्राय ओंखायनो हारसिं जायो आरोना सानसे मानि ओमफ्राय फार्स्ट गथ' खांनाय सनाफोर नङा होमबा आंहाथ' फार्स्ट गथ'खौ बिदि हारसिङै खांनो मोनाखिसै मानो होनबा आंना फिसालाया न'आवनो देरनानै फैखादों बिखुनजो बिमाजोंनो ज' फेदेरनो मोनखादों आङो ओमफ्राय नैबे नानिखौसो एसे हारसिं गुगागा जाबाय आरोना ओमफ्राय नैबे बे लाग्राखौबो मोननाया बावखायाखै आङो बेखौ जेला मोनदों बेखौ आं भिडिअ'बो हगारखादों सोनाफोर अब्लासो आं मोनखादों बिखुनजो बिमाजोंसो थाखायोमोन बियो बेनिफ्राय बेस्रा बियो दा हारसिंना एक्सपिरियेन्सबो गैया जेनेबा फार्स्ट टाइम बिमा जानाय ओमफ्राय फिसाया फुङावनो स्कुलाव थांबाय बेलासियाव सफैयो खस्थ' मोनो नालाय ओमफ्राय नै दा सानथाम जाबायनो पार्ट टाइम मावनो बेखौ लाथ'दों आरो बे दा भिडिअ एसे नुनाया बेखौ लाथ'दोंनो आरो ना फुङाव फैनानैहाय मावस्रां दांस्रां थाङोनो आरो बेलासियावहाय उफाय गैया बिदिनो थानांगौ जाहैयो बिसोरबो भारासो थाथ'यो न'थ' गैथ'आ बेस्राफोर गोजाननिसो मा होनो गहपुरनिसो गहपुरनि ओमफ्राय बोरैहाय बेना टंलानि आरो ना ओमफ्राय गावहा गहपुरनिसो टेटआव पास जानाय नालाय मालाय आंना बेवायाहाय ओमफ्राय ओंखायनो मोनफैबाय आरो बेयाव ना क'क्राझाराव मोनफैबाय दा बेयावनो थायो ओमफ्राय गावहाबो मालाय बेयावनो फरायखानाय आरिखानायमोन आगोलाव ज' थायोमोन सोनाफोर ओमफ्राय बिराद बिब' बिनानावनि सोमोन्दो बायदि जाथारबाय आरो ना आंबो जेला फार्स्ट क'क्राझाराव थाफैदोंमोन ओमफ्राय बिसोर आंनिफ्राय आगोल थाखानायमोन आरो ना ओमफ्राय बिसोर थानायावनो आंबो थानाय जादों आरोखि ओमफ्राय लोगो हमलायबाय थानाय जाया बिसोरबो बै आलदायावसो थायोमोन ओमफ्राय बेयाव खाथियाव फैनायखायसो आङो दिनै थाग थिगहाय बाजाराव थांबाय नालाय ओमफ्राय बे खाथियावनो थायो आब' होननानै वाट्सआपआव रायलायबाय थानाय जायो नालाय दा बेहाबो बिमा जानानै बारा टाइम गैला बेस्रा मबाइलफ्रावहाय बेनिफ्राय होनबाय नालाय रुनबोसखौ खाथियाव फैबाय आब' होननायखाय आङो थाग थिग माने आंबो थांबाय नालाय थाबायनानै थांखानाय हिसाबै आङो फन हरनानै सोंहरनानै हाबनाय जादों आरो ना सोनाफोर नङाबा हाबनायनि जेबो टारगेट गैयामोन हाबबाय मोजां मोनलायबाय जनमनिफ्राय नुवाखैमोन आङो नानिखौबो आरो ना बिसिनिखौहाय ओमफ्राय हजोंहाय थानायाव आं खनसे थांदों आरो गावसोरनावहाय नानि उन्दैयावहाय नानिया 7 मास जाबायमोन लोगो मोनैयानो बेसेबांबा गोबाव जाखाबाय आगोलाव एफा गोबाव ज' थाबोदों मोनबाय ओमफ्राय लोगो मोनैया गोबाव जाबाय नालाय आंबो नानिखौ नायथावथाव होननानै थांनानै हाबबोबाय आरो ना सोनाफोर गाज्रि मोननो नाङा मालायनि पार्सनेल लाइफखौ देखायो होननानै ओमफ्राय सानैजों ब्लगआव ओंखारनोसै होननानैसो सानैजों ओंखारखादों आरो ना सोनाफोर गाज्रि मोननो नाङा आंहाथ' बुंखायो बारे पारमिसन मोनाबा आङो रावखौबो ब्लगसो लाया होननानैहाय सोरबा बोरैबा भिडिअ खालामनायाव ओंखारदोंसै आरो ना गाज्रि मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो माथोबाव ओमफ्राय आं ना लानानै फैबाय सोनाफोर संनोसै टमेट'जों नायलांनोबो जि गोबाव जाबाय ना जायैया बेदरजों दाउ बेदर अमा बेदरावथ' जाबाय आं दाख्लैफोर जादोंमोनानो ना थास' बिथ'रिजों मोननैखौबो खनफा जे नाखौ लाबोबाय सोनाफोर नायलांदो आं माजों संजायो सका सुनानै लाबाय सोनाफोर ओमफ्राय आं दहाय माने नै दालि संलांखादोंमोन ओमफ्राय बे बिथांखौ नैबे फाजा एवनानै दोननो थिनदां एवबाय ओमफ्राय ओंखामखौ फोमोननानै दोनबाय एबार बेखौ आं संनोसैलाय लकेल नानिफ्राय बांसिन बे सालानि रुपसान्दा ओमफ्राय ना फाङास बेफोरखौसो बांसिन गोथाव मोनलायलाङो आङो फिसालायबा आंना लकेल नाखौ माने एफा सुजु गोनांखौ लाबोयो मासो होनो आरो ना ओंखायनो सालानखौ लानानै फैबाय आङो ओमफ्राय मानसियाबो सालानि जालांगासिनो दं आरो ना बुलांगासिनो दङ ओमफ्राय सबायमाखौबो दिनै जेव नुसिनबावबाय आङो सोनाफोर थैथारसिगोनसो मोखांफ्रानो बुंफबजोबसिगोन सबायमानि एवथ'नानै लाबाय सोनाफोर नै बेनिफ्राय नै मेजेमबो दंलायो एसे ओमफ्राय टमेट'जों संगोन आरो ना आङो फटाफट संग्रोनोसै संनायखौ देखायला आरो ना माबार संनानै लांनोसै मबाइलाबो बेटारि गैया एकदम खमथार मोनबाय नालाय खुरनानैबो लाबाय सोनाफोर नै नाजों टमेट' आंना जारौ मारौ ओमफ्राय रोसिखौ अभार लालायो आरो ना जों बिन आलु गाजर भाजि सल्ला ओंखामाबो बिराद उखैबाय आरो ना 12ता जालायलायबाय ओमफ्राय फिसाजोखौ दौखांखाबाय आङो दानि ओमफ्राय बारा बिमाया सोनोसैलाय
टमेट' रोसियानो बिराद गोथावखा आं ना जायैया बिराद गोबाव जाबाय आरोना सनाफोर ओंखायनो एकदम जानो लुबैनानै थाबायनानैबाबो दों थांथारदों आङो थाबायनानै आजिखालि बारा थाबायलाना आरो फिसा लानानै दों थाबायनो माने बिराद नायो मानसिफ्रा उल्थां फाल्थां थाबायनायफ्रा खमसै ना फिलिफ्रानो एभेलेबेलसै बाट आंहा बेफोरजों खोथा गैया जायखि नायलाय दानाय नायबाबो बेनो नायाबाबो बेनो स' आंहा थाबायनो थांनो लुबैनानै आं थाबायनो थांदों आरोना देहाखौबो एसे फ्राद मोनदों नालाय आङो आरो एसे परिश्रम खालामसिनाबा ना मा होनो हेभि खामानि गैखायामोन नालाय ओंखायनो थांबाय आं लासै ओमफ्राय थाबायनानै थांनायबो हिसाबै बेनावबो हाबलांबाय आरो बिनानावनियाव ओमफ्राय आरो भिडिअखौबालाय माथो गोलाव खालामबावनो सोनाफोर आङो नै नाखौ एसे जानानै देखायनो आङो सालानि नासो नालाय फिसालाना फ्रायसो जायो टमेट' रोसिखौ जायो खिन्थु फ्राय सनै फ्राय सुआ खम जायोना एसे ओंखायनो बेखौसो लाबोयो आङो बिगुर टमेट'जों ना खैसिब बिराद गोथाव मोनो मैथा बोथोराव मैथा दाथ' औवा मैथा जानानै लागोनसो सोनाफोर ओरैनो आंहा ओंखाम अरनाय हुदा गैया दा नोंथांमोना मा ग्लब ग्लब होनो सानगोन आरोना स' जायफोरा बेखिनि भिडिअखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बायसानोबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक कमेन्ट खालामदो नायनानै मोजां मोनासैबा डिसलाइक मारनानै गालांदो आरोना ओमफ्राय मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय सोनाफोर ओमफ्राय ना खुसगोब्रियाबो खाथि मोनबाय थाबाय सोनाफोर शेयार खालामलांबाय थागोन मा जायो दिन बा दिनथ' शेयार खालामखायो नालाय सोनाफोर स' थेंक इउ स' माच